हाग्रामाया गावनो अस्तित्व गैयै सासे मानसि, बेहा जेबो अस्तित्व होननायानो गैला। एन्टि ससियेल एलिमेन्टआव इनभल्भ जानानै हिन्जावनि केसाव माबा माबिनि केसाव इनभल्भ जानानै होखारजानाय मानसिफोरा दिनै हाग्रामाजों थायाब्ला हाग्रामाया जोबनोनो थांबायमोन। हाग्रामाया गावनो अस्तित्व गैयै सासे मानसि, बेहा जेबो अस्तित्व होननायानो गैला। जुदि बै एबसुनिफ्राय एक्सपेल जानाय इउपिपिएल दोलोनिफ्राय एक्सपेल जानाय बबेबा माहारियारि आफादनिफ्राय एन्टि ससियेल एलिमेन्टआव इनभल्भ जानानै हिन्जावनि केसाव माबा माबिनि केसाव इनभल्भ जानानै होखारजानाय मानसिफोरा दिनै हाग्रामाजों थायाब्ला हाग्रामाया जोबनोनो थांबायमोन। माने बिपिएफआनो जोबनो थांबायमोन। दा बिथांमोनासो खुनुरुखुम हमथाना दङ। सासे सानै मोजां लिडार दं, मोजां लिडारबो दं बिथांमोननि गेजेराव, खिन्थु बिथांमोना हाग्रामानि उत्पात भण्डामि गुन्डामिनि थाखाय दिनै थानो नागिराखै, लासै लासै गासिबो फैनो नागिरगासिनो दङ। एसेम्बलि इलेक्सननि सिगाङाव नङा, एमएलए इलेक्सननि सिगां दिनै मा तारिख 11 दिनै 11 तारिख नङा होमबा, 11 जुन 11 जुन नेक्स्ट नोंथांमोना मे जुनाव इलेक्सन जाहैगोन। मे जुनाव एमएलए इलेक्सना नोंथांमोना बैसागोनि सिगां सिगांनाय, फैगोन बैसागोनि सिगां सिगां गिदिर गिदिर हाग्रामानि मोजां मोजां मानसिफ्रा जाय बिथां हाग्रामानि भण्डामि आरो गुन्डामिखौ सहायनो हायियाव दलद थाथ'ना दं, बिथांमोना इउपिपिएल दोलोआव हाबना थांगासिनो दङ। गतिके इउपिपिएल दोलोआ ओरैबायदि रोहो रोहो इंलिसाव इन पिक पजिशन होननानै बुङो, थिखिनियाव मोनहैना दङ। कुनु राष्ट्रीय दला दिनै कुनु राष्ट्रीय दल आं नाम लाया दिनै इउपिपिएल दोलोजों काउन्सिलाव चेलेन्ज खालामनो हानाय अबस्थायावनो गैया। बिथांमोना दिनै थोर थोर गिनानै इउपिपिएल दोलोखौ डिस्ट्रय खालामनो थाखाय सोरबाया अनजलि दैमारिनि दैदेननायाव एबिपिनि रांखान्थि हेफाजाब होनानै सोरबाया नट एभ्रिवान, सोरबाया रांखान्थि बिथां होनानै एनडिपिनि मुं लानानै मोनसे पलिटिकेल पार्टि दानानै बर' हारिखौ फोजोबस्रांनो नागिरदों। बर'आ गोदोनि जाम्बा नंला। मोनसे समाव बर'आ गाइखेर फानना जौ लोङोमोन, दिनै बर'आ जौ फाननानै गाइखेर लोङो। आरो जों माखासे बेलायाव बावैसो साननि सिगांनो बेबो मोनसे बाथ्रा, जाय मानसिया बिपिएफ खालामा बियो जेलाव थांनांगोन आरो माबायदि जुक्तिनि खोथा? बे बुरबकनि सेराव हाग्रामाया गावनो सासे मूर्ख नालाय, गावहा मोनसे केस दङ। बे केसखौ गिनानैनो बियो सोरनिबा आथिंखौ हमलुंलाबायबाय थाखायो। गतिके नंखायनो गाव जेलाव जानांगोनखायनो बाखि बिपिएफ लिडारफोरखौबो जेल जानांगोन होननानै सिगिनानै लाखिनायनि मोनसे रावसो बियो।